माबायदि बेफारा हामा बैसागोनि हामा बैसागोनि होंगो दोंगो मुसलपुर बाजार हामथारा बाजारा हामथारा बैसागोनि बाजारा हामदोंना फंबाय गैया गैथारा होंगो दोंगो जानांगौमोन जायाखै माथो बैसागो नाङाखै नामा बैसागोनि बाजारा हामदोंना मोजां मोजां दङ दख'नाखौ फट' थिखांना न'आव देखायनोसै रं न'आव देखायनि रं माखो लागोन मोजां मोजांखौ नायनि जात्रा हुआ नहीं तो महाजने हो आसो माबायदि बाजारा बैसागोनि बैसागोनि मोजां जानांगौमोन दिनै बाजाराव मानसि गैयाथ' बैसागो नाङाखै खोमालै मानसिफ्रा दे नेक्स्टनिफ्राय हामसिगोन खोमा